Busy traveler like that thank you like that होननायनि थाखाय जोंहा गोजोननाय थाबाय आंनि एलबियाव फैनायनि थाखाय मा खबर बिजि ट्रेभेलार मोजाङै दं खोमा एलबि होआ नामा नोंलाय माथो एलबि होनाय नुथारा औ सोर दं कमेन्ट खालाम दे सोर सोर दं 140 hi guys hi Omar Rongpi after बाजौ बाजौ अच्छा बाजौनि सिगां ना उनाव होगोन होनदों आरो नोंल' हारसिं कमेन्ट खालामबाय थाबाय बिजि ट्रेभेलार लेट्स गो विथ जेनी नार्जारी थैंक यू मेरे एलबी में आने के लिए सो थैंक यू सो मच लेट्स गो कैसे हो
आप मुझे रिटर्न कर दिया जोनी जी। मैं आपको कल 2 सब दिया था ना 2 चैनल से। क्या कर रहे हैं अभी जोनी जी? कमेन्ट करिए गाइस कौन है सोर सोर दं कमेन्ट खालामलाय लोगोफोर अननानै। खाने में क्या था जेनी जी बोलिए। जोनी आपका वीडियो कैसे इतना व्यूज आता है? लेथन आदा गोजोननाय थाबाय आंनि लियाव फैनायनि थाखाय मा खबरहाय? नै ओरैसो गुड इभिनिं लाइक दान नोंल' आंनि समायना महर गोसाखा ओरैसो। गोजोननाय थाबाय लाइक होनायनि थाखाय। मा जबनि खोथा रायलायदोंमोन आदा? आदा लेथन आंहा दा गोजानावसो दङ थांनो हाया मानो हाया नङाबालाय एसेसो इन्टारभिउ हैजागौमोन बे। ना आदा लेथन? माहाय दं दालाय अफिसाव दं ना बहा दं? दा हराव फैबानो मिथिगोन आंनि एलबिआव ओरैसै आंहा आंहा साब बारायगौबा एलबि होलाबायगासिनो दंथारो साबानो बाराया माथो लेथन आदा। नोंनालाय बोरैथो इमान भाइरेल जागासिनो एलबिआलाय खिथाहरलाय एसे फर्मुलाफोरखौ। खिथालायथारा होमबा गावनि एलबिआव थांबासो खोन्थागोन आरोना नामा लेथन? ओमफ्राय जोंहा इया गोजोननाय थाबाय मा इउ जाफैलायखोहाय इयारालाय? इयार माहाय दं डिउटिनिफ्राय फैबायना फैयाखै? मा खालामदों इयार? गोजोननाय थाबाय आंनि एलबिआव फैनायनि थाखाय। जाखांगोन ना जाखाङाखै? मा ओंख्रि जाखो आदा लेथन? ओमफ्राय ट्रेभेलार आदै थांबाय नामा नोंहालाय? आदैथ' जानाय नङा आं मैया माबा नायदों भिडिअ नायदों। आदै होनलाहां। दे दाहाय दसे थांनानै होगोन आं आदा लेथन सम मिलायोब्ला। बोरै फरायनायबो बारा गैया जाहैबाय। ओमफ्राय जोंहा इयारायद'आ मा होनदों? बिखा खैसेब मोनलायनाय खोथा बुंब्ला सोरबा साब बारायो नामा सोरबा हामफे। मा माला मा होनलायखो आंलाय? नोंबो आरो जाथोसो दानिया माबा गेद्दा हेबग्रासो जालायलांबाय माबा जुमाय फेदुआ बायदि। ओमफ्राय जोंहा जिगयारि आगै गोजोननाय थाबाय आगै आंनि एलबिआव फैनायनि थाखाय। हेल' आब' बि गुड आफ्टारनुन आब' अके सेम टु इउ आगै गोजोननाय थाबाय आंनि एलबिआव फैनायनि थाखाय थेंक इउ स' माच। ओमफ्राय जोंहा इयारायद'आ अन ओमफ्राय जोंहा लेथना मोनखो नै ओरैसै एयारराइडआवबो दंफैयो माथो ओरैसै। फैयाबा जायो बियो गावनियाव थांजाया जाजानो गिनानै फैफ्लाना होयो आरो दसे।
ओइ आदा लेथन आदा लेथन होनदों आरो लाइक खालामदो दे लोगोफोर सोर सोर लाइक खालामाखै दाबो मोनसेल'था लाइकआनो रावबो एसेबो फर्मुलाफोरबो खिथाथारा ना यार जोंनो मा ओंख्रि जाखो खिथाहरद' लोगोफोर सोर सोर दंफैयो कमेन्टबो खालामा कमेन्ट खालामबासो मिथिगौमोन सोर सोर दंफैयो अबाव दं नालाय लेथनालाय अफिसाव दंना रुमाव दं ना न'आव थांबाय अन दं आरोना ट्रेभेलार गोजोननाय थाबाय अन थाबाय थानायनि थाखाय ओमफ्राय मटर आलु फान्थाव बिलाथि गोथावानो दे फैबाय दा डिउटिनिफ्राय फैबाय दा यार बारा मोजांबो रायज्लायजायाहाय नोंजों दा माबा माबिसो होनलायलांगोन अबाव दं अबाव गैया बेखौनो सोंलाबाय थायो नामा हो सोंलां दे जारलासो र' दाहायलाय आरो एलबि होबालाय आरो नोंबोलाय आरो आंजों बहाथो गखानाय गखाया दा खारलायबाय बे आदा लेथना दसेखौनो थाथेरा ओंखायनो गावनियावबो थानो बायो आं आदा लेथन नोंनियाव गुंग्राय गारनायखौ सिनथाय खिथा नांगौ नामा हो आयु हाबाब मा होनबावगोन आं नोङो सोंला आङो दे सोंथारला आं जेबो सोंला नोंनाव लेट्स गो मुझे लगा अब चला गया साइड है ना अब मुझे कुछ हेल्प करने के लिए बोला था ना लेट्स गो कुछ भी नहीं बोला अभी तक थोड़ा बोल सकते हो मोननै चेनेल दंबावो आसोलना यार ओमफ्राय मोननैबो मनो जालायलायनाय ओमफ्राय जि फैसोयो जानला मोनला भिडिअआनो अन हो थेंक यू अन रहने के लिए हाम्बे फेनो थाम्फै दुद्रुनाय हाम्फेयाथ' जाखाबाय उफाय गैया माथो खालामबावनो आरो नों बायदि जानो मोनब्ला आङो गुमा बायदि बिरलांगौमोन होनदो आरो अरे आप भूल गए थे फिर आगे बोलकर आगे बोलकर अब भूल गया था कैसे भूल सकता है खाना पीना हुआ कि नहीं हुआ लेट्स गो नहीं यार ऐसा है यार लागाव बङाइगाव
आङो मैया दहाय खेबबै सेलफि होदों यार 4 बाजि ना 4:30 बाजियाव खेबसे होदोंमोन ओमफ्राय 6टा ना 7टा बाजियाव खेबसे होदों खोमा ओमफ्राय 10टा बाजियाव गैया लांदां मोजां माजों मन'खो जास्ट नाउ कमप्लिट आच्छा अके क्या था खाने में केथिको मोजां माजों मन'खो मन'नायाथ' आङो दाउदै बिलाहि आलु मिक्स बाथोनसो दिनै सोमनानै जालाबायबाय नोंहालाय माजों मन'खो और आप मैं भी खा लिया मेरा टमेटो अंडा पोटैटो गानमाजों मन'बाय आंहा आं खुगायाव सोग्रोनानैसो अरनानैसो मन'यो नों बायदि डाइरेक्ट मन'आ आङो नोंलाय खैथायाव होगोन यार थैंक यू जेनी अननाय होनाय के लिए माखौ मिनिग्लाबखो नै नों फंलब लब हौवानि लब आइ आं हौवानि लब नंथारा आरो बेलाय आं नों बायदि हिन्जावनि लब नङा जाम्बा हौवानिबो लब नङा बिदिखौ आं टेनसनबो लाया मिथिखाया नोंहा नोंनाबोथ' टाइम टेबोल गैयि जाबायना दानिया गोसोबानो होलाबायनाय ओंखायनो सोंदों आरो मा सोंबाबो दाय सोङाबाबो दाय थांबाबो दाय थाङाबाबो दाय आंलाय माला लब जालायखो एलबियाव थांनाय माने गावनिनो गोजा रावनिबो नंखाया एट PM जिउसना इस लास्टाव बुरखायलायो थांगौबानो लाइक होबावा दाबो यार आंखौ समझ में आया लेट्स गो हमरा भाषा को होनदों आरो बड' लैंग्वेज बात कर रहे हम गुसु मोनलायबाय नामा है जेबो मोना खाब्रां रावफोरजों लिरना हरनायखौ गोसो मैलाजों लिरना हरनायखौ लाइक दान थेंक इउ खामानिबो हरा माबो हरा लोगोफ्राबो सोर फैयो सोर सिरि थागासिनो फिर से बोलो हाँ हमरा भाषा में बात कर रहे बोडो लैंग्वेज से आपको समझ में आया ना नहीं आया पुच्छी में जालाय लांला रायलायनायानो यार मिनिखौ मानो गाना आंनि रायलायनायखौ खाब्रां नामानो ओं खाब्रांब्रांथ' आरो नहीं नहीं समझ में नहीं आया बिल्कुल नहीं आएगा मिनिबाय था नों क्या कर रहा है अभी लेट्स गो जोनी जोनी इस पापा ना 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 मा जाबावगोन इउटुबार जानायालाय
मा जाबावगोन बे फाग्ला गोसोसो बिदिनो एलबि होबाय था हौवाफोर मोनो खोमा एलबि होलायलायनाङा आंना आसि दामबानो फैयो आखाइ खबबानो फैयो यार नोंनि बायदि सना जिउ होनानै बुरखायबाय थानांलायनाङा आंना र' दा नोंनि एलबियाव थांगोन आं नै ओरैसै दान्दा गोलावजों दाउ होग्रा नै आंना खामानि फैयाबाथाय उन्दुनो ओंखारनोसो जालाबायगासिनो हौवाफ्रालाय अननो गोरोंखा माथो बेबायदिनो आंबो सासे अननो गोरों आरो मा बिखा बिख्लोआनो गैया नोंना फिसाजोना फिसाला सिथ्ला सिबनाया मैयानिया हो खिथाहर फिसाजोना फिसाला नोंनिसो जाखोना सोरनिसो जाखोमोनबा ए रानियाना बेसेबां बोसोर जाखो देरलायलायबायदां मा नाममोनलाय हायना ना मा मोनलाय नामा बावलायलांबाय आं फर बोसोर नामा हायना राबाया आयौ मिथिबावा गावनि फिसाजोखौनो फाग्लासोहाय नोङो आदा खावसे मिथिबावलाया बिजामादै मोनसिगोन माथो होमबालाय बारा गोबाव गैला हेलौ गुड इभिनिं हेलौ गुड आफ्टारनुन अस्सलाम वालेकुम वालेकुम सालाम अस्सलाम वालेकुम होनाहाय दिपालि अस्सलाम वालेकुम होनो अस्सलामु वालेकुम वालेकुम सालाम जाम्बि मोजां फराय 4 बोसोर नामा हायना राबा फरायदोंथ' आंनावलाय मानो सोंखो 4 बोसोर नामा हायना राबा जाम्बि मोजां फराय मोजां फरि जालायबावबायहाय माबा ससमा गाननानै खामानि लिरदो नोङो आं बिहामजो लायनोसै आं होनदों आरो समायगोनथ' आरो बियाय जानोबो समायगोन नोंसोरो सानैजों समायखागोनबो मा खालामदों दिपालियालाय अबाव दं मा ओंख्रि जाखो हरगोन दा बे यारा दिपालि नोंनो बिहामजो सोंलाय बुहुमाव सुबुङा सिमा बारलांबाय सोरनिमोन बिहामजोआ बुंलाय नोंनोसो बिहामजो नांगौ होनदों इयारनि फिसाजोनि खोथा रायलायगासिनो 4 बोसोर जाबायनो नोंना फिसालायाव खै बोसोर जाखो 6-7 बोसोरसो जाबायदां नामा इयारा मानखो 4 बोसोर होनदों मुङा हायना राबा
होनदों बुगालि अके बुगालु सियाल राजा फान्थागेल्ला बुन्दा जमराजा आं उन्दुनो बिहामजो होफैगोन आं उन्दैयावनो बिहामजो होफैगोन आंनो 5.5 जाबाय 5 बोसोर 5 मा नामा बेखौनो बुजिया हारसाखायनो येस आइ एम हारसा राभा फपर पार्टी फपर जात राभा गाहा फंसेबो राव रोङा ओमफ्राय आं बिनिफ्राय हिन्जाव लाला लाया नोंनि गोसो आरो फारौ जाग्रानि जात ओइ एन्जर जाग्रानि जात एम्बु जाग्रानि जात बै दा माइ हानाय मानाय मारा होनायनि टाइम ना बै सोरनिबा भिडिअ माबायाव चेनेलावहाय मालाबा नुगोना नुवा एन्जर जानाय एन्जर सावनाय बै माबा मोनाखौ नुदां आरथि माइनाव मोनहागौ बोराय बुरि आंहा एन्जरखौ गिनायसो मोनो आंलाय माला जाया जायोथ' आरो नोङो एन्जर जाग्रा सियाल जाग्रा सैमा जाग्रा मावजि जाग्रा एन्जर जाग्रा दाउदै आमलेट गोथावथारहाय माला नुफेरा नुलायलायनांगौ नायनायावनो सिनायो सिखोखो बाखोखोनो सिखोसो बाखोखोसोनो जोंहा जानुवारि 1 खालि पार्टि जानो हांसो मानै बायनानै दोनफैखाबाय एयार नोंहा था माखौ सिखोखो जाखो बुजियाबो मोद्लानि जादा जेबो बुजिखाया सिमा बारलांबाय जि भिडिअ आपल'ड खालामबाय थादों माबाया मनुआ आंनि लोगोआव फैलायलायथारा दाहाय थांनानै आं बिसिनाव गोजोननाय थाबाय सोर फैदों सोर लाइक होदों कमेन्टथ' फैयाखै गोजोननाय थाबाय स' थेंक इउ मोनथाम लाइकआनो मानसिबो गैया सेवबो गैया मेवबो गैया मा जाखो 3 लाइक दान अके थेंक इउ दिपालि लाइक होनायनि थाखाय मानोथो बुङो बुजियाबा मायाव थायो बेलाय सिथाबनानै थायो आरो मानसिनावनो नंगौ नामा नंगौथ' आरो बाबायहां रागासो ओंखारबाय आं गुदिया कि दुनिया
30 मिनिट जाबासो दोनसाहां एयार दिपालि ओमफ्राय सोर दंथाय सासेया नै आंना वार्निं होलायबाय 50% नि ना मानि जालायखो मा इसे थाङो एलबि होग्रायाबो जोबला निउ ब्लग भिडिअ दिपालियाबो आपल'ड खालामदों निउ भिडिअ मानो सना जिउ समफ्ल इस नोंहालाय माथो ओंख्रि जाखो आंना लागायल'थाय दाउदै आलु बिलाथिसो दिपालि बिबारिखौ लादो थै फंबाय जानायखौनो जाम्बा मादैखौ लाहै नोंहा समायखागोन सिखोखो बाखोखो ना दिपालि दोनसै आं बायहोनहरदो मानसि जाया बालनि 50% थांबाय दाहाय थोनाय नङालाय हिन्जावजों हिन्जाव लालायो सोरबा लेसबियानजों लेसबियान नाङालै आंनो दानो हिन्जावनो बाय इस बाय होननायखाय एकदम हांगा दावरा जालायथारदों एकदम खारहां जाथारदों र' नोंनि दा एलबियाव बालबोथाय आं अके बाय दे होमबा दोनसै आं लोगो बानायहैलाबायनोसै आं एलबियाव सोरनिबा एलबियाव बारा बुरजा जानाय एलबियावबो थांजायाहाय लोगो जाया रावबो नंगौ नामा बाल होनदों आरो सना होनबाय दे आं खनसे इस बेफोरलाय आरो आनकमन एलबियाव सना रुफा आगै जिउ एलबियाव बानायसो मोनबाय आं दाना आगै सना रुफा जिउ समफ्ल बिदिल'थारसै एलबियाव जेबो गैला I hate you राइडआव अफिसियेल दे अके बाय दोनबाय आं